गाइस मोनजों दा गुवाहाटी जुनारसालियाव दङ सिरियाखानायाव जोबोद मोजां मोनो जुनार नायनो नोंथांमोनाबो जानो हागौ नायनो मोजां मोनो जुनारफोरखौ नायनो बेनिखायनो सबाद सुबिद खेबनानै हगारबाय नोंथांमोना नायलांबाय था इनि आसला मुफुर बियो डेन्जार उन्दुनानै थायो गोजौआव आजादि उन्दुनानै थायो डेन्जार उन्दुखादों नै मैया बेखौ मा मै होनो मोसौ मै ना मा होनोथाय बिदिखौ कमेन्ट खालाम मा मै होनो गाइसमोन अन्थाव बाथावखा बिराद समायना बे मासेल' नङा गोबां दङ नै दै दौनां र' सोलास्लिबलायथारदों पानी दो Hış! Hıy! Madam. Black Panther. नाहरबायबो ओरफाय हायोबा खाथियाव फैनो ब्लैक पेंथर बुलायनो ब्लेक पेन्टार नङा माथो बे गोसोमखौ नुवाखै नों बे गोसोम ए बेहा आलदा ना ओइ ओइ मासे उन्दुदोंसो ओइयो सोलाबसो थाबनो अमाजों एखेमोन अमाजों सेसना न'फ्रानो नुवाखै मालाय नायदो आसुरानो देनजारलै बिसोर फख्रि थाखायोनो हेलौ गांसोखौ नुवाखै नों ए बैसो माबादो गाहरो नालाय ओंखायनो बाहाय फैदों साला ओइस हाखिमलायबाव हेलौ आल्ला खलथा गाननायसो गोदोनि राजाफोरनि खलथा नङाबा बस्था जाबना दोननाय ना माबा खमल थिना दोननाय खमल दाफोना ओइ